आं आसाम सरकारनिफ्राय आं खावलायनो सानो आसाम सरकारखौ माने आंनि फिसायखौ आसाम सरकारनि मानसियानो आंनि फिसायखौ बुथारबाय। बे बुथारनायनि थाखाय आंनो आसाम सरकारनिफ्राय नांगौ। आंनो आसाम सरकारनि साख्रिखौनो आरो आङो दस्रा बेलेग साख्रि लानो सानाखै आरो आंनो नांगौ पारमानेन्ट साख्रि नांथारगौ। आं पारमानेन्ट साख्रि नङाबा आं लानो सानाखै। आं फंनैसो खोथा बुंनो सानबावदों जे आंबो बर' हारिनि जानानै बर' माहारिनि जानानै सासे आइजो जानानै बेसेबांबा गोजान जायगायाव थांनानै गावनि जोनोमगिरि हादरखौ गारनानै बेसेबांबा गोजान जायगायाव थांनानै आंबो हारिनि थाखाय नांनो थांदोंमोन। बेसेबांबा दुखु खस्थ' सहायहैनांदोंमोन। बे सहायहैनायनि गेजेरजों आं दिनै सौसिनानै आंनियाव सफैफिनबाय। सफैफिननायनि गेजेरजों आं दिनै बेसेबांबा दुखु खस्थ' आं गोग्लैफिनबावबाय आरो गोग्लैफिनबावनानै आरो आङो दा दुखुनि मोदै आं गफिनबावनांबाय। नाथाय बेनि थाखायनो आं गासिबो रायजो राजानि सिगाङाव आं खावलायो दि आरो आं गुरैया आर'ज गाबो बे आंनि फिसायनि थाखाय गासैबो रायजो राजायानो खौसे जानानै आंनि फिसायनि थाखाय न्यायखौ खालामनानै होनांगोन आरो जोंजों लोगोसे मदद होफानांगोन। आं बेखौनो रायजो राजानि सिगाङाव निमाहा बियो आरो आं गुरै